नानि दाबो सिखाराखै बेरायबारलांसै। मा जाखांबाय थायोलै गोबाव उन्दुआखौ उन्दुआ नोंहालाय मा जादों? हाबाब बिमागोन रायबावबायसो दानि जुगनि गथ'फोर। गोदोनि बायदि रावबानो गैला बिमाया जे थिनैखौनो मावग्रा मबाइल रायलायनानै बेस्थ'। माबार ओंखारगोन ओंखारा खथानिफ्राय? र'हाय र' ओंखारनि माखासे दावराव जादों। माबारथो सोरथो सुइदां। Hei, Ada, phone kira lo mana sih relap tiyu? Ha mana? रायलाय आंनि सिखिथा आं माबा नोंनि जाखादों थाङैफोरखै बबेनिफ्राय फैथाय सना आं मा बुंदोंमोन बन्धु आंनालाय जिबालाय मानसि रागा गोसालै जेरावनो थांनो नागिरो बेयावनो लांफाथारनांगौ बिखौ जानाय नङालै लोगोफोर थाथ'दो जेबखौ बेरायनो लांनांगोन नों दे आंना जियाबा रिसार्जसो हरबाय थायो गावबा हले सोना लाथ्रा आंना हले टेनसन गैया थु जोंना लोंहैलायनोसै बन्धु आंना थै जेबानो बोरैबासो बेलेग लानांसिगोन खोमालै ओइ मा बेलेग लालाबायनो मा मबाइलाव रिसार्ज होबाय थायो गावबा हले सोना लाथ्रा नोंथ' बिएड जाखाना सोनांगोन ना बिमायानो हरा आंनो फैसाफोरखौ आं बबेनिफ्राय खामायना होनो साख्रि मावनांगोन आरो एप्लाइखौथ' खालामदोंमोन खारनायानो जाया 2 मिनिट 3 मिनिट खम जालांबाय थायो इदिसो होमबा नोंनालाय बोरैथो खबरफोरा गैयालै थौ थांनोसै थौ लोंना मोसागोन बिमा बिफायानो फैसाखौ हरा hei सोरनि मबाइल बिलाय आदामोन थाथ'लाय बे मबाइलानो सिख्लानि गेजेराव सोरनिबा नामा बिनि जारौ नो होमबा मा मुं जारौ आंनि मुङा मैनाथि आदा साबायखर थाबाय मैनाथि बिनानाव दे आदामोन थांदो महेश दाख्लैनि सिख्लाया मा जाखोलै सोर सिख्लालाय माबा दाख्लै सेरेब लोंना फैनायाव लामायाव लोगो मोनदों दाखालि सोमखोरनि मबाइल गोमानायखौ मोनना होदोंमोन मा नाम मोनथाय मैना नोंसोर सानैबो सिनायो नामा ओहो सिनाया आं मिथिगौ जोंहा गुमैला न' खाथिनि नांगौ नामा नांगौमोनलै जाबाय समबा पुर्निमानो सिरि खोथा हरनानै रायजा होनांगौ र' बिखौ दे होमबा थादो गाबोन लोगो मोनलायसिगोन दे मैयाना पुर्निमानो खोथा हरनि र'
हेल' अ पुर्निमा ना औ मा अ नोंनि बेबखौ माबा खोनादोंलै मा बाथ्रा आंखौ खोथादो होननानै सोमखोरनो खोथाना दे दाखालि बावै सोमखोरा सोरबा सिख्ला लोगो मोन्दोंमोननो बेखौनो होनांगोन मा